खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 23 सेप्तेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ हारियाना हिर'ज मार्टारडम डे महरै फालिनाय जायो। जायखौ शहीदी सान मुङैबो मिथिनाय जायो। भारतनि थाखाय नांनाय उदांस्रि सोमावसारगिरि आरो मुंख्लंफोरखौ मान होनो थाखाय बोसोरफ्रोमबो 23 सेप्तेम्बर खालि हारियाना जोहोलाव मुंख्लं सान फालिनाय जायो आरो बे सानखौ सासे उदांस्रि सोमावसारगिरि राव तुलारामनि गोसोखांथियाव फालिनाय जायो, जाय 1863 मायथाइनि 23 सेप्तेम्बराव मोनसे सन्देरनाय बेरामजों रुंसारि जादोंमोन। राव तुलारामआ रेवाड़ीनि सासे यादुभानसी आहिर राजामोन, जाय इंराजफोरखौ हारियानानि खोला सोनाब बाहागोनिफ्राय होखारहरनायाव मदद होदोंमोन आरो 1857 मायथाइनि बिग्रायनायनि समाव दिल्लीयाव बिग्रायारि रौनियाफोरखौ हेफाजाब होदोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल डे अफ साइन लेंगुवेज, एडुकेशन टेक्न'लजि डे आरो नेशनेल फिल्ड मार्केटार्स डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमआ फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमआव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038 171 91 9101 598021 आरो 9101 547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।